दा एकदमबारे स्कुलनि रेलियाव ओंखारनो आरोना मानि रेलिजों मिथिया नै जों एकदमबारे गासिबो रेडि गोजानो जों दा थांसिगोन आरोना जोंना ओंखारबाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बिबार अफिसियेल चेनेलाव आरोबाव खनसे गोसो गोथारै दिनैनि बे भिडिअ'आव बरायनानै लाफिनबावनाय जाबाय। दिनै जों बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय रड सेफ्टिनि मोनसे रेलि लादों आरोना लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ'खौ बानायनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो। बल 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 नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामो लोगोफोर आरो बेजों लोगोसे भिडिअ'खौ नायलांबाय थादो ना मा बुङो मा रड सेफ्टिनि आरोना लोगोफोर बे नै एकदमबारे जों स्कुलनिफ्राय रेलि खालामदों एकदमबारे बिराद बुरजा बन्द' खालामनो লাগে No helmet! No right! No helmet! No right! Save life! Save life! No driving license? No driving license? माने लोगोफोर बावै रड सेफ्टिनि आरोना बियो जों रेलि खालामो स्कुलनि हायार सेकेन्डारिनिफ्राय जों ज'नो कमल सिल्ला जों दा लोगोफोर जोंनि स्कुलनि खाथिनि लामाजों रेलि खालामबाय आरोना स्कुलनि खाथि लामाजों जों थांबाय बल बल नों बेयो मानि सोमोन्दै रेलि जादों जेनेबा नो हेलमेट आरो नो राइट माने रड सेफ्टि गारिखौ सालायनाङा होनदों ओमफ्राय बेनि थाखायनो बेयाव रेलि सालायनानै गोबां सुबुङानो नोरगानालासिनो फैलाबायो एक्सिडेन्ट जानानै जौ ओमफ्राय ओरैनो बाव मोनबेसे आयदाखौ लानानै खालामनाय जादों मोनबेसे आयदाखौ लानानै खालामनाय जादों आयदायाथ' बेयाव सुबुं माहारिखौ एसे रैखा खालामनो थाखाय बेनि उनाव बेनोसै माने ड्राइभआव सेफ्टि थानांगौ आरोना लाइसेन्स थाबा सालायनांगौ गासियावबो सेफ्टि जाजोबनांगौ आरो हेलमेट थाबा नोंनि एक्सिडेन्ट जानायनि चान्सनि डेमेजआबो खम जागोन दिनैनि ब्लगा बेनोमोन आरोना लोगोफोर आं बावनो फोजोबबाय ब्लगखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो गोजोनथों wait maybe we can go nice
আর বল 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 চলা ক্যামেরা